बेयाव दङ जेरै मानगोनां बिथां बिन'द शर्मा लोगोसेयैनो इउपिपिएलनि मिरुनि आरो जिल्लानि गासैबो बिबानगिरिफोर ब्लकनि आरो प्राइमारिनि गासैबो इउपिपिएलनि बिबानगिरि नोंथांमोन आरो दिनैनि बे नुजानो हानाय गासै रायजो राजा नोंथांमोन শ্রদ্ধেয় এই অনুষ্ঠানত এই রেলিত উপস্থিত হওয়া আমার সম্মানীয় রাইজসকল ইউপিপিএল দলৰ সমৰ্থক সকল ইউপিপিএল দলৰ ভাল পায় আমার সম্মানীয় রাইজসকল আজি ইউপিপিএল দলে আজি বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠী নির্বিশেষে আজি দলে দলে ইউপিপিএল দলক আজি সাপোর্ট কৰিছে ইউপিপিএল দল আজি যোগদান কৰিছে যিবিলাক ব্যক্তিয়ে আজি এই ৰেলীৰ যোগেদি তেখেতসকলে বিপিএল দল এৰি আজি ইউপিপিএল দলৰ নীতি আদৰ্শ ভাল পাই পেলাই যিবিলাকে জইনিং কৰিলে আৰু বিগত সময়ছোৱাত যিবিলাকে সিজুলি সমষ্টিত বিপিএল এৰি অইন দলক এৰি ইউপিপিএলৰ নীতি আদৰ্শ ভাল পাই পেলাই আজি ইউপিপিএল যোগদান কৰিলে তেখেতসকল মোৰ ফালৰ পৰা আন্তৰিক শুভেচ্ছা যাচিছোঁ তেখেতসকলক ধন্যবাদ দিছোঁ যে আহি থকা দিনত আজি প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া নেতৃত্বত যি এটা সবল যি এটা শক্তিশালী চৰকাৰ আজি বিটিআৰত চলিছে আৰু প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া যি এটা ভিজনাৰী লিডাৰ যি নেকি আজি বিটিআৰ অঞ্চলখনত বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ মৰ্যাদা সহকাৰে জীয়াই থকাৰ কাৰণে যি তেখেতে আজি যি পদক্ষেপ লৈছে তেখেতে যি আজি এই বিটিআৰ অঞ্চলত বিটিআৰখন পূৰ্ণভাৱে গঢ়ি তোলাৰ কাৰণে যি পদক্ষেপ লৈছে এয়া আজি বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীয়ে আগবাঢ়ি আহিছে এইকাৰণে আজি বিভিন্ন জাতি ধৰ্মাৱলম্বীসকলক মোৰ ফালৰ পৰা মই আন্তৰিক শুভেচ্ছা যাচিছোঁ मानगोनां रायजोफोर दिनै प्रमोद बड़ो बिथांनि दैदेननायाव जिबायदि मोनसे गोख्रों सरकार जाय प्रमोद बड़ो बिथाङा दिनैहाय बिटिआरखौ मोनसे गोजोन थासारिजों दिनैहाय जौगानाय समान मोनथाय समान जौगानायनि थाखाय बिथाङा जि मोनसे हाबाफारि लादों बेखौ लानानै दिनैहाय सारा बिटिआरबासिया दिनै बिथांनि फारसे बिथांखौ अननाय होदों आरो बे अननाय बायदियैनो दिनैहाय रोजा रोजा दिनै सुबुंफोरा इउपिपिएल लोगोखौ मदद होबाय थादों नोंथांमोना बयबो नुबाय ससियेल मिडियानि गेजेरजों आरो गोबां माखासे खौरां बिजोंनि गेजेरजों दिनैहाय नोंथांमोना नुदों बिपिएफआव रावबो जयनिं जायाखै नङा होमबा दिनै इउपिपिएलआवसो जयनिं जाफैदों दिनै बेयावबो नुबाय बिपिएफनि नोङो गोख्रों मावथिफोर जाय बिथांमोननि खुगानिफ्राय जों रायज्लायनानै मोनथियो जे थांनाय गोलाव समाव बिथांमोना 17 बोसोर थैथाब थांथाब मावबोदोंब्लाबो दिनैहाय बिथांमोननो थांनानै थानायनि थाखाय जिफोरनाखि साधारन भाबै जि मोनसे मददफोर नांगौ बेखौ होआखै होननानै दिनै बिथां दैदेनगिरिमोनहा बुंदों दा दैदेनगिरिफ्रानो जेबो मोनाखैब्ला साधारन मानसिया मा मोनगोन साधारन बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा मददगिरिफ्रा भटार रायजोफ्रा दिनै मा मोनदों जेबो हयथ' मोननो हायाखै बेनिखायनो मानगोनां रायजोफोर थांनाय 17 बोसोरा थगायनायनि मोनसे राजनिति जाबाय सोबख'नायनि मोनसे राजनिति जाबाय दादागिरिनि मोनसे राजनिति जाबाय सिगि सग'नि मोनसे राजनिति जाबाय बेनिखायनो दिनैहाय गोजोन सान्थिखौ बयबो लुबैयो दिनै बिटिआर सुक्ति जाखांनायनि उनाव नैबे ओनसोलाव जि मोनसे सान्थि फैबाय नैबे ओनसोलाव मोनसे बिदा फंबायनि अनलायनाय जोंनि गेजेराव एना एनि हिंसा हिंसिया जोबनानै दिनै गोजोन मोनसे थासारि फैबाय मानगोनां रायजो राजाफोर मोनसे ओनसोलाव जौगानांगौ जायोब्ला जोंनियाव नोङो सरकारा मोजाङै खामानि मावनो हानांगौ जायोब्ला गोजोन थासारिया जोबोद गोनांथार बिनि सायाव आरोबाव बेनि दैदेनगिरिया बिनि लिडारा जोंनि सिगा बिथांनि नोजोर बिथांनि भिजोना माबायदि बिथांनि थांखि आरो नोजोरा माबायदि बिथांनि सान्थौ आरो सानस्रिया माबायदि बेयाव जोबोरैनो सोनारो थांनाय 17 बोसोरा मानगोनां रायजोफोर बिथां हाग्रामा महिलानि आखायाव थाबोबाय जाय बिथाङानाखि साधारन मानसिनो जेबो होनो हायाखै खोथायावनो बुंदों गोबां मावदों नाथाय दिनैहाय जेबो बिथांमोना होनो हायाखै दिनै नोङो सरकारनि फैसानिफ्राय लानानै दिनैहाय नोङो मा दिनैहाय पिएमअवाइनिफ्राय लानानै दिनै गोबां रोखोमै मोनसे कारापसन बेनिखायनो मानगोनां रायजोफोर
दिनैहाय बिटिआ सक्ति जाबाय सक्तिखौ जोंहा मावफुंनांगौ दं सक्तिखौ मावफुंनांगौ जायोबा सरकारा गोजोर जानांगोन सरकारा गोजोर जानांगौ जायोबा दिनै मानगोनां बिथां सिएमनि दिनै बिथांनि आखाइया मजबुत जानांगोन बेनिखायनो मानगोनां रायजोफोर फैगौ जय फुजाव जानो गोनां बिसायख'थियाव जोङो दिनैहाय मोजां मोनसे रिजाल्ट खालामनांगोन जों देरहाहोनांगोन दा दिनैहाय दिनैनि बे रेलिनि गेजेरजों आं जोबोद गोजोननाय मोनदों जे मानगोनां रायजोफोर थांनाय बिटिसि बिसायख'थिनि सिगां इउपिपिएल दोलोनिफ्राय बुंनाय जादोंमोन जे जों मोनसे सोलायनाय मोनसे भट आरो मोनसे खामानि दिनैहाय मानगोनां रायजोफोर दिनै इउपिपिएल दोलोआ दिनै सोलायनायखौ लाबोबाय सरकारखौ सोलायनायखौ लाबोबाय नाथाय जोङो बुंदों इउपिपिएलनिफ्राय जे सरकार सोलायबानो जानाय नङा मानगोनां रायजोफोर बिनि नीतिया सोलायनांगोन बिनि आदर्शआ सोलायनांगोन सरकारा जेबो मा जाख'नाय गैयै जानांगोन जेबो कारापसन गैयै जानांगोन दा दिनैहाय बिथांनि दैदेननायाव दिनैहाय जेबो बिदि जाख'नाय गैया थगायनाय गैया सिनाय गैया नासयनाय गैया बेबायदि मोनसे थासारिया दिनैहाय जोङो फैबाय बिटिआर सक्तिनि गेजेरजों दिनै जोंनियाव मोनब्रै मानि इउनिभारसिटि मोनब्रै मानि मेडिकेल कलेज रेलवे कोच फेक्टरि फैबाय स्मल स्केल इन्डास्ट्रिनिफ्राय मिडियाम इन्डास्ट्रि फैबाय दिनै बेबायदिनो गोबां बेबायदि जौगानाय हाबाफारिफ्रा फैसिगोन मानगोनां रायजोफोर दिनै नोंथांमोना नुदों जे हाग्रामा मौजाखौ लाफानानै चन्द्रन ब्रह्म बिथांमोना मा बुंबाय थादों बिटिआर सक्तिखौनो मानियानो मानगोनां रायजोफोर जाय बिटिआर सक्तियाव दिनै गोरखाफोरनि थाखाय गोरखा भवन दिनै राजबंशीफोरनि थाखाय सिराराय भवन दिनै आदिबासिफोरनि थाखाय बेबायदिनो माखासे हाबाफारिफ्रा बेयाव दङ जौगाफ्रा बेयाव दङ मानगोनां रायजोफोर जोङो होनदों बयखौबो सन्मान होनानै आत्मसन्मानखौ लाखिनानै मानसिफ्रा थांना थानांगोन नाथाय दिनैहाय मानगोनां रायजोफोर चन्द्रन ब्रह्म बिथाङा दिनैहाय बिटिआर सक्तिखौ मानिया होनबाय दा बिटिआर सक्तिखौ मानियाबा दिनै गोरखाफोरनि बे भवनखौ मानिनाय जानाय नंलिया जायखौ दिनैहाय बिटिआर सक्तिनि गेजेरजों बेयाव थानाय गोरखाफोरखौ जिबायदि मोनसे स्टेटास होनाय जादोंमोन जिबायदि मोनसे मान होनाय जादोंमोन दिनैहाय नोंथांमोना मिथिगौ राजबंशीफोरखौ जिबायदि स्टेटास होनाय जादों जिबायदि मान होनाय जादों नाथाय चन्द्रन ब्रह्म बिथाङा बिटिआर सक्तिखौनो मानियानो मानगोनां रायजोफोर बे सक्तिजों आरोबाव जोंनि रावा सरकारि राव जानो नागिरबाय सरकारि राव जाबाय दा दिनै बे सरकारि राव जानायखौ चन्द्रन ब्रह्मआ मा होनखो जे बिटिआर सक्तिखौ मानिया दा बिटिआर सक्तिखौ मानियाबा गावनि रावखौनो मानिया गावनि रावखौ मानिया मानिबा हारिखौ मानिया हारिखौ मोजां मोना बिथाङा बे बाथ्राखौसो फोरमायाखै होनबा मानोना जोंनि राव सरकारि जाबायबा दिनै मोनसे मर्यादा मोनबाय दिनै गुबुनफ्राबो मर्यादा मोनबाय दा दिनै गुबुन हारि माहारिखौ दिनै बिथांमोना मर्यादा होनो रोङाखै मानिनो रोङाखै नाथाय जों बुंदों जे नोङो मा होनदों मोजां मा होनो बयबो हारि माहारिखौ जोङो मान सन्मान लाखिनानै बयखौबो सम मर्यादा सम बिकासनि खोथा जों बुंदों आरो बेबायदिनो बयबो हारिखौ ध्यान लानानै बे सक्तिनि गेजेरजों बे जिनिसखौ लाबोनाय जादों बेखायनो मानगोनां रायजोफोर जाय मानसिफ्रा हारिखौ अनसायरोङा गुबुन हारिखौ मा अनसायगोन जाय हारिया नोङो दिनैहाय बे ओनसोलाव सोलोंथाइनि मोनसे इनस्टिटिउट फैबाय जाय हारिनि बे इनस्टिटिउटनि गेजेरजों नैबे ओनसोलाव जोंनि सुबुं सम्पदा बारायगोन सुबुं सम्पदा बारायोब्ला सुबुं सम्पदा जौगायोब्ला मोनसे ओनसोलाव नोङो जौगानाय फैयो बिनि साननाय हनायाव जौगायो रांखान्थियाव जौगागोन देशा जौगागोन नाथाय मानगोनां रायजो राजाफोर चन्द्रन ब्रह्मआ मा बुंनो नागिरदों जे दिनै जोङो मा जोंनि स्कुल कलेजखौ नाङा होनो दिनैहाय नोङो नाय मानगोनां रायजोफोर बिटिआर सक्तिखौ मानियाबा सानजाहा जोंहा सिमा लावनायनि बाथ्रा गैलिया बिटिआर सक्तिखौ मानियाबा जोंनि बायजोआव थानाय काउन्सिल जानाय बे काउन्सिलखौ मानिनाय नंलिया दा होनबा बिदिनो मा जागोन ओंखायनो मानगोनां रायजोफोर नैबे बिटिआर सक्तिनि गेजेरजों विभिन्न जाति जनगोष्ठीफ्रा दिनैहाय बेखौ फोथायनाय लाखिदों जे थारैनो प्रमद बर' दैदेननाय बे सरकारा प्रमद बर'नि लिडारशिपआव दिनै जाति माहारिफ्रा दिनै लोब आवगायबोदों मानो आवगायबोदों दिनै इउपिपिएलनिफ्राय बुंनाय जादों जे गासैबो हारि माहारिनो मोनसे डेभेलपमेन्ट बोर्ड दानानै होगोन लेन्ड एडभाइजारि बोर्डआवबो बेयाव नोङो मदद होनाय जागोन आरो बै माने डेभेलपमेन्ट बोर्डनि गेजेरजों मोनफ्रोमबो हारिया दिनै गाव गावबागाव हारिनि बिथांमोननि हारिमु बिथांमोननि राव थुनलाइ गासैखौबो लानानै थांनानै थानो हागोन आरो बेनिखायनो दिनैहाय जोंनि गासैबो हारि माहारिफ्रा दिनै आवगायबोदों मानगोनां रायजो राजाफोर
जोङो बुंदोंमोन थांनाय बिटिसि इलेक्सननि सिगां इस्टाराव होदोंमोन जे दिनैहाय नोङो मा हा गैजायिफोरनो हा होगोन नाथाय बिथांमोना बुंदोंमोन जे दिनै प्रमद बर' सरकार फैयोबा बिथांमोनखौ होखारगोन जायफ्रा कास्ट लानानै दङ बेखौ होखारगोन नाथाय दाखालि मास मोनसे सरकारा लोगो लोगोनो 5,600-744टा न'खरनो हा होबाय 11,000टा न'खरनो हा होबावनायनि खोथा दा बिदिजों दिनै गुबुन हारि माहारिया आवगायबोदों सरकाराय আজি প্রমাণ করে নেতৃত্বাধীন সরকারে জুয়া ইলেকশনের সময়ত আমি কৈছিলো যে এটা পরিবর্তন এটা ভোট আর এটা কর্মসংস্থাপন তো আজি প্রমাণ করে সরকারে এই পরিবর্তন আমি আনিল সরকার আমার হল আর আজি আমি কর্মসংস্থাপনের কারণে যে একটা পদক্ষেপ আজি লৈ আছে জয় মানে 2 মাহের সরকারে আজি জুয়া ইলেকশন আমি যে প্রতিশ্রুতি দিছিল যে আমার যিবিলাকৰ মানে মাটি বাৰী নাই যিবিলাকৰ ভূমিহীন ব্যক্তিয়ে ইয়াত প্ৰকাশ কৰি আছে তেওঁলোকক ভূমি প্ৰদান কৰা হ'ব ভূমি ভাতা দিয়া হ'ব এই মাহতে 5,744টা পৰিয়ালক মাটি ভাতা দিয়া হ'ল আৰু ইলেকশন শেষ হোৱাৰ লগে লগে 11,000টা পৰিয়ালক মাটি ভাতা দিয়াৰ কাৰণে আমি ৰেডি হৈ আছো শ্ৰদ্ধেয় ৰাইজ আজি ইউপিপিএলৰে প্রত্যেকটা জাতি জনগোষ্ঠী আমি মর্যাদা সহকারে আমি জীয়াই থাকিব লাগিব আমি কৈছো যে সমমর্যাদা হব বিকাশ সম উন্নয়নের কথা আর এই হিসাবে আমি মাটি দি যিবিলাকে ব্যক্তিয়ে ভূমি আছে ভূমি ভাতা দিয়ে তেওঁলোকক আমি মর্যাদা দিছো কারণ এজন ব্যক্তিয়ে যদি তেওঁলোকৰ নামত মাটি বাৰী নাথাকে তেতিয়াহ'লে তেওঁলোকে হয়তো ভূমি পাব থাকিব এই কারণে আজি আমি মাটি ভাতা দিয়ে তেওঁলোকৰ মর্যাদা দিছো আজি এই বিশেষ চুক্তিৰ দ্বাৰা নেপালীসকলৰ কাৰণে কিবা এটা আছে আৰু আদিবাসীসকলৰ কাৰণে ৰাজবংশীসকলৰ কাৰণে বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ কাৰণে আজি ইয়াত বিশেষ চুক্তিৰ দ্বাৰা সমমৰ্যাদা সমবিকা সমন্বয় আনিব বিচৰা হৈছে তেওঁলোকৰ পৰা সংস্কৃতি ৰক্ষণাবেক্ষণ দিয়াৰ কাৰণে আজি চিন্তাধাৰা কৰা হৈছে সেইকাৰণে আজি ইউপিপিএল দলে দলে যোগদান কৰিছে আজি প্ৰমোদ বড়োৰ নেতৃত্বত আজি বিশ্বাস ৰাখি আস্থা ৰাখি বিভিন্ন দল সংগঠন লৈ আজি ইউপিপিএল যোগদান কৰিছে সেয়েহে শ্ৰদ্ধেয় ৰাইজ আগন্তুক যদি 6 এপ্ৰিল তাৰিখে হ'ব লগা নিৰ্বাচন সেই নিৰ্বাচনত যিবিলাকে ফৰ্মবাজি কৰিলে যিবিলাকে আমাক হ'ব বুলি একো নিদিলে তেনেকুৱা ব্যক্তিবিলাকক আমি বিদায় দিব লাগিব আজি স্বৰ্ণচন্দ্ৰ ডাঙৰীয়াই 15 বছৰ এমএলএ হৈ 15 বছৰ মন্ত্ৰীত্ব লাভ কৰি তেখেতে আমাক কি দিলে আপোনালোকে চাওক আজি তেখেতে মন্ত্ৰীত্ব লাভ কৰি আমাক তেখেতে আজি গোড়াপনি আগত কৰিব নোৱাৰিলে তেখেতে আজি মাটি ভাতা প্ৰদান কৰিব নোৱাৰিলে তেখেতে আজি আমাক চাকৰি দিব নোৱাৰিলে কৰ্মসংস্থাপন দিব নোৱাৰিলে তেখেতে আপোনালোকে কেতিয়াও দেখা নাই যে তেখেতে ভোটৰ মজিয়াত গৈ এই আমাৰ অঞ্চলৰ আমাৰ সমস্যাবিলাকক লৈ তেখেতে কেতিয়াও মাত মাতা নাই তেখেতে কেতিয়াও মাত মাতা নাই শ্ৰদ্ধেয় ৰাইজ তেখেতসকলৰ ৰাজনীতি আজি শান্তিময় পৰিৱেশত তেখেতসকলৰ ৰাজনীতি নচলে যাৰ কাৰণে যোৱা বিটিচি ইলেকশ্যনৰ সময়তো তেখেতসকলে সংখ্যা ভাৱ ৰাজ্যৰ মাজত যোগাই তুলিছিল আতংকময় পৰিৱেশ সৃষ্টি কৰিছিল আৰু তেখেতসকলে যেতিয়া আমাৰ মাজত আতংকময় পৰিৱেশ হয় তেতিয়া তেওঁলোকে তেখেতসকলৰ ৰাজনৈতিক মুনাফা আদায় কৰিবলৈ চেষ্টা চলাই মানৱ বিধানমন্ত্রী রাজনীতি চন্দ্রমন্ত্রী রাজনীতি দুজন খাসারি মালাবাবু যায়